सिमब्रेनाय बारबायदि बुखारलाङो नोङो आंनि गोसोखौ। जिउनि बे दावहाखौ नोंजोंनो देरहागोन लोगोसे नाजानानै। बिरगोस्रि नों बालें सिखोला, बिरबोयो नों आंनि गोसोआव। अ आगै, नोंखौनो गोसो खाङै खाङै दिनानो बारग'लाङो। अ आगै, नोंखौनो गोसो खाङै खाङै सिमांसो नुगुलायो। हानाय नङा नोंनि अनगायै। आंथ' नोंनिनो, आंथ' नोंजोंनो अरायनि जाना थागोन। आंथ' नोंनिनो, आंथ' नोंजोंनो अरायबो थाबाय थागोन। आगैलै आगै, गामि नुहुरनायनि सोमजोरो नायनो मोजां। आगैलै आगै, गामि नुहुरनायनि सोमजोरो नायनो मोजां। बड'लेण्ड रायजोनि समायना बारसे बिबार नों, बड'लेण्ड रायजोनि समायना बारसे बिबार नों। दानो बुंखा आगै, दानो बुंखा, दानो बुंखा आगै, दानो बुंखा। इन्जुर खेबलु खेबलु गाब्लाबो मोननाय नङा। इन्जुर खेबलु खेबलु गाब्लाबो मोननाय नङा। नङाब्ला नों उनाव। हेलौ गाइस, गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ नोंथांमोननो सिगाङावनो जासिग्रोनाय थाबाय। आंनि मुङा खनसाय ब्रह्म आरो आंजों लोगोसे दंफायो एनिभार्स नार्जारि। फैगौ मार्चनि 10 सानखालि बड'लेण्ड भार्सिटि थुलुंगा फेस्टिभेलाव जों थांनो थाखाय थाम थिम जाबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन होननानै। आसा खालामो नोंथांमोनहा बे देंखो मोनाबिलियाव लैहोर लैहोर फैनानै जोंजों रंजाफाफैगोन आरो लोगोसे बे देंखो मोनाबिलिखौ मेहेर गोनां खालामगोन। खुलुमबाय।